लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय दिनै 11 अक्ट'बर जों दङ बाक्सा बोरिमाखायाव बाट आं 2 मान्थसो जाबाय आं बिराद टेनसनाव दं आं नोंथांमोनजों शेयार खालामाखै आरो दा खालामथ'नायबो नङा टाइम लागोन आं बे बाथ्राखौ शेयार खालामनो आं गोसोआव सानबायसो दंमोन माने आंनि साननायफ्रा जाफुङो आरोना दिनै क्लियार जाबाय दिनैनि साना बिराद आंनि थाखाय गाज्रि सान फारसेथिं मोजांबो मानो होनबा आंनि मेगना गेवबाय आरोना मानो होनबा सैथोजों अराय इसोरा थायो सैथोआ जेब्लाबो देरहासार जायो नों मालायनि थाखाय जुदि गाज्रि खामानि मावो गाज्रियानो जागोन मोजां खामानि मावबा नोंहा मोजां जागोन बे मोनसे कर्मासो आरोना लोगोफोर डिटेल्सखौ आं होनो थाङा आं सानसे होगोन सानसे मोजाङै भिडिअ लाबोगोन बिनि बागै आं दा एक्टिं खालामनो हानाय मुडबो गैया आरो ब्लग बानायनो हानायबो मुड गैया बाट आं बानायदों मानो होनबा आं गोसोखौ निजेखौनो हारसिं बखिनानै स्रां खालामनो लुगैदों आरो नोंथांमोनजों लोगोसे आं माने बुजायना होजोबला ओमफ्राय आं आंनि न'खर दङ आं न'खरनि थाखाय थांना थागोन मानो होनबा आंनि मामा फिसा दं फंबायनि हिन्जाव दं फंबाय दं मा दं बिसोर आंजों दं बेनि थाखाय आं काफि आंनो रावनोबो अननाय नाङा हेल्प नाङा आं मोनफेराखैबो जेसेबां मुगैजायो एसेबां मोजां जेसेबां नेग्लेक्ट खालामजायो एसेबां मोजां मानो होनबा सानसे इसोरा बयनिबो हिसाब लाखायो दिनै आं गाबदों गाबोन सोरबाया गाबगोन दिनै आं मिनिदों सोरखौबा सोगाबनानै आंबो गाबफिननांगोन बेबायदि आरोना लोगोफोर थ' मोजां गाज्रि साना फैखायो आरो गासैबो इसोरनि सायावसो सोनारो आं इसोरनो गथायो इसोर आं जे स्ट्रं जायो आं जे सासे मा होनो स्ट्रङै माने न'खरखौ सालायलांनो हायो ना लोगोफोर माथो होनबावनो हाबाया जोंखौ खबर लानो फैबाय जों थाइलायनो थ' दिनैनि साना बिराद इम्परटेन्ट सान लोगोफोर आं एकदम ब्लग बानायनो गोसोआनो गैला नोंथांमोना बुंदों आं ब्लग बानायनांगौ ना नांला कमेन्ट्स खालाम आरोना आं बिराद गोसो बायग्लिदों माने आं ब्लग होनांसिगौ ना होनांला नोंथांमोना आंजों शेयार खालामदो लोगोफोर कमेन्ट्स खालाम बानायनांगौबा आं बानायगोन बानायनांलाबा आं बानायला माने आं बिराद बायग्लिदों बिराद बायग्लिदों बेफोरबायदि सिटुएसना बयनिबो न'खराव जायोबा बायग्लिखागोन आंनि लाइफआव आं फार्स्ट टाइम झटका जादों माने कनफिउस माने आं नंगौ ना नङा माने फोथायनोनो हायाखै माने ओरैबायदि गिदिर घटना दिनै आंनि लाइफआव जादों आरोना जेबो नंला आंनो मोजां गियान होनायसो जादों थेंक इउ मानसिनि सायाव आंहा फोथायनाय होननाय बुस्थुआ दिनैनिफ्राय गैला सासेबो मानसिखौ आं फोथायला बुहुत खम फोथायो आं अनलि फोथाय हौवाफोरनि बिथोराव आं बाबा आरो बाबुखौ फोथायमोन आंहाथ' बाट बाबा गैया आरो आं अननाय मोन्दोंबो ओरै बाबा आरो मानि आरो बाबुनिल' मानोबा आं अननाय मोनाखै आं रावनिफ्रायबो अननाय मोनफेराखै हेल्पबो मोनफेराखै आं लुगैयाबो बिसोर आंनि थाखाय थोजासे हायानो आंनि आइ बाबुआनो आंनि गासैबो माने एभ्रिथिं आंनि जिउ आंनि फिसाज्लाथ' समान आंनि फंबायानो आरो फंबायनि गथ'फ्रानो आंनि थाखाय बुहुत इम्परटेन्ट आं बिसोरखौनो फेदेरगोन आं बिसोरखौ नायफिनगोन बिसोरखौ मोखां नायनानै थांनानै थागोन आंखौ सानदों खोमा माने सुइसाइड खालामथों आं थैथों आं थैया लोगोफोर आंखौ ओरैबायदि सासे मानसिया आंखौ टर्चार खालामगासिनो दं माने आं थैथों थैनायसिम थांथों बेफोरबायदि लामासिम आंखौ लाबोदों आरोना सासे मानसि बाट आं थाङा बाट बिदि नङा दे माने माबा मोनसे गाज्रि भिडिअ माबा बेफोरखौ साननाङा बिदि नङा माने आंहा एसे पार्सनेल टेनसन जाना दं माने आं देनां जानुवारि टु फेब्रुवारिनि गेजेराव आं जेब्ला न'आव थांगोन आं क्लियार खालामगोन आरोना लोगोफोर बेलेग रं साननाङा आंनि पार्सनेल एसे प्रब्लेम जाना दं आंनि लाइफआव बेखौ आं माने नोंथांमोनजों शेयार खालामनानैसो गोसोखौ स्रां खालामदों आरोना लोगोफोरथ' मोनगोन गोसोआथ' दुखु मोनदों बेनि गेजेरजों आं मिनिगोन बेनि गेजेरजों आं स्ट्रं थागोन हेपि थागोन लोगो खालामनो गोसोबाथ' आं जा गोसो बेखौनो खालामनो हायो बाट आं जेबो खालामलायनाङा मानो होनोबा गोजौनि मानसियानो हरगासिनो दं बे बयखौबो नाहरो मानसिनि लाइफआव मोजां दिन गाज्रि दिना फैखायो थ' बे सायख'गोन आंनि लाइफखौबो बे सायख'गोन मोजाङानो जाथों गाज्रियानो जाथों आंनि लाइफखौबो सायख'नो थाखाय इसोर दङ जों मानसिया दिनै दं गाबोन गैया जों जेबो मिथिया जों निजि लाइफखौ दाना लानो हाया इसोरनि सायावसो सोनारना दोनखाबाय आं ओंखायनो माने आंजों लोगोसे इसोरा अराय थाथों आंहा आसा दं थागोन फोथायनाय दं आं डाउन जाया माने लोगोफोर स्ट'र बेरामोन आंनाव स्ट'र बेर गलायबाय आं मैयानिफ्राय उन्दुवाखैबो जेबो बुजायाखै बिदिनो दंगासिनो दं मानो होनबा टेनसन जाबा दुखु जाबा आंनाव जेबो जानो फुखाबा उन्दुनो फुखाबा आं बिराद मुड अफखा दिनै बाट लोगोफोर नोंसोरनि लाइफआव जुदि सोरबा थाबथा होदों सोरबा निन्दायदों सोरबा मुगैदों सोरबा नेग्लेक्ट खालामदों ना डाउन दाजा सानैसो टाइम लायो निजेखौ स्ट्रं बानायनो बा किसुमान खोथाफोरखौ माने हजम खालामनो टाइम लायो बाट नोङो दा जोंथ' जोंनि लाइफनिफ्राय बेटार खालामनो थाखाय अराय नाजा आरो आंबो नाजागोन आं हार मानिया आं जेना लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर